गाइस जोबोद दैबाना जादों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांनो देखायलांगासिनो दङ बोरै बोरै जादों
दा बासिबाय दे दैयाव गोलैयासै नोंथांमोना नुगासिनो दैयानो दै गोजासो गासैयावबो दायो गामियाव सफैबाय नोंथांमोना गामिनि दैबाना जानायखौ नायलांबानो जाबाय जोंना गामिनि सिसि ब्लक लामायाव दैया जाखोजोब्बाय नै दा दैफोरा न'थिंसो थांगासिनो दं लामाया गोजौ नालाय न'फ्रासो जोंना लामानि गाहायाव दं दुखुनांथावना जाबायलै दैयानो न'खौनो लोमजोब्बाय लोगोफोर जोंना बैथिंगालिबो लामासो दंमोन दा दङ बायदिसो जालांबाय लामायानो नायलाय बै लामा दं दा बिथिं दैसो थांग्रा जाबाय ओरैबायदि दै माने अखायाबो हागासिनो दंना
क्या बोला तूने? Ayo, hei. Hey, 0-0-0. Kucing. Mana? Looking for beginning the videos of Dubai. Next video looking. Thank you for watching.